दायनिगिरि रनजित देखाखौ थाबैनो हमना साजा होनांगौनि दाबि। बिथांखौ हमनानै गोख्रैयै सास्ति होनांगौ, जेलाव सोनांगौ। जुदि बिथांखौ हमनानै सास्ति होनो हाया, बिथांमोना जोंनि जों साननानै लागोन हेमन्त बिश्व सार सिएम आरो जोंनि DIG होन आसामनि पुलिस बिभागखौ जोङो नोंथांमोननिसिम आं दायो मोनसे गोदान आपडेट भिडिअ लाना फैदों आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। जोबजासिम नायाब्ला नोंथांमोना बुजि मोननाय नङा, ओंखायनो जोबजासिम भिडिअखौ नायनानै नोंथांमोना बुजि मोनोब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामबानो जाबाय। थ' लोगोफोर आं दायो गिबियावनो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे भिडिअनि क्लिपखौ दिन्थिनि, नोंथांमोना बेखौ जोबजासिम नायलां अब्लासो बुजि मोनगोन। बेजों लोगोसे नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ बे थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मानि थाखाय मा भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर। थ' नायलांदो बिदिब्ला। दिनैहाय क'क्राझार पुलिस थानायाव अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि जानानै जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ रनजित देखा मुंनि सासे कालप्रिटआ बजारि हाई सेकेन्डारि स्कुलनि पाठशालानि मास्टार, बिथाङा जोंनि UN ब्रह्म जोंनि बड'फाखौ सन्त्रासबादि होननानै बुंदों। जेराव जोंनि UN ब्रह्म फादार अफ बड'सखौ आसाम गभर्नमेन्टआ एनाउन्स खालामबाय स्टुडेन्टस डे होननानै फालियो। जेराव दाख्लैसो 1 मेआव बिनि थैनाय सानाव दिल्लीयाव अमित शाह बिथाङा जोंनि UN ब्रह्मनि स्टेचु अपेनिं खालामबाय। लोगोसे UN ब्रह्मनि नामैनो मोनसे लामाखौ बिनि नामै मुं दोनबाय। बेफोरबायदि जोंनि हारिनि एकदम थैस' थांस' हारिनि खामानि मावनानै बिथाङा थैलांबाय। बेफोरबायदि सुबुंखौ सन्त्रासबादि होननानै बुंबाय। बे जोंनि बर' हारिनि थाखाय दुखुनांथाव, जोंखौ बर' हारिखौ थाथिल' खालामदों। बेफोरबायदि मानसिखौ कालप्रिटखौ थाबैनो जोंनि आसामनि DIG, आसामनि CM हेमन्त बिश्व सार आरो क'क्राझारनि SP बिथांमोनखौ आं गुरै खावलायदों, बिथांखौ गोख्रैनो एट्रसिटि एक्ट आइननि दारै बिथांखौ हमनानै गोख्रैयै सास्ति होनांगौ, जेलाव सोनांगौ। जुदि बिथांखौ हमनानै सास्ति होनो हाया, बिथांमोना जोंनि जों साननानै लागोन हेमन्त बिश्व सार CM आरो जोंनि DIG होन आसामनि पुलिस बिभागखौ जोङो एन्टि ट्राइबेल एबा एन्टि बड' होननानै साननानै लागोन। बेनोसै, गोजोन्थों। थ' लोगोफोर भिडिअआ बेनोमोननैसो। नोंथांमोना जोबजासिम जुदि भिडिअखौ नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय मा जाथाय जालांखो, मा घटना जालांखो आरोना लोगोफोर। थ' बेनि गेजेराव आं आरो दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय बाथ्राखौ बुंनानै बेरफुसाव होननानै सानाखै आरोना लोगोफोर। थ' जियानो जा, नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ आं लाबोनायावहाय आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय आं निमाहा बिनाय थाबाय बयनि सेरावबो। बेजोंनो लोगोसे नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला बे मोनसे भिडिअखौहाय अननानै आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर, जाहाथे बेफोरबायदिनो गोदान आपडेट्स भिडिअ होयोब्ला गिबियै नोंथांनियाव नटिफिकेसना सहैनाय बायदि। स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।